सोरां जोंहा जाखौ मा नाम दोनबावनोथाय आं जि सानबाय ओमफ्राय कनफिउज जाबाय थायो आङो नामखौनो मा दोननो जायो आङो मा जालांखोलै नोङो मा जालांखो होनदों आं जोंनि आजा गैला होननायखौ बुजिया मानोलै नोङो मानो बुजिया नोङो ना जोंनि आजाया दङ मानो बिदि बुङो नोंसोरो नोंखौबो रागा जोंबायलै आङो बिदि बुंदों नोंबो आंनि खाथियावबाथाय बिदि दा बुंखा नोङो रावबो बिदि दा बुङा नायलाय एमि आंखौ नायलाय मानो बुजिला देनाय नों मानो बुजिला जोंनि आजा गैला होनदों आं मानो बुजिया नोङो गैला होनखाबायना आङो बिराद गाज्रि नोंसोरो आंनि फिसालाखौल' नोजोर होबाय थायो मा जाखांदों नों मानियाना नों खोथा बुंनायखौ गावनो गाव मा जालांदों बुजियाखै नों मा देखायबाय थादों नों मा देखायबाय थादों मा बुंदों नों सोरां मा बुंदों एमे आयो मालादि मोजां जाबावगोन जोंनि एमिया आं बेबायदि हालोदाव नायनोनो हालालै डक्टर सार माबायदि जाखो खबरा आच्छा जेबो गिनांगौनि बाथ्राथ' गैया मानसिया दा दसे उनावनो हुस फैगोन बियो दे जागोन दे सार बिदिबा डक्टर एमिया मोजांथ' जागोन ना जागोन नोंथां मानो मोजां जाया जानो आरो जोंथ' नाजागासिनोखा हानायमानि सनुलै मानो खोनाला नोंलाय आंनि खोथाखौलाय मानोथो बिदि जालांथारखो देनाय नों मानो देना थाब मोजां जाफिनदो सिगांनि बायदि मानोबा एसेबां दुरबल मोनखो आङो बरसा न'आव दंना गैयाबा मानसिया जे मारैबा मोनजोब्बायलै आङो खर'आनो आंनि हाबा सना आं माबोरै थाबावगोन दिनै आं माबोरै थाबावगोन हारसिं हारसिं बेयाव जिरायनानै माथो सानबाय थाखो नोङो बुजिबाय दे आङो बेयाव हारसिं हारसिं जिरायनानै आंखौनो सानबाय थादों दा नोङो बरसा मानो गाबदों नोङो एमे नों आं सिमांथ' नुवाखैना सिमां नङा बियो बरसा नायलाय नोंनि एमिया नोंनि खाथियावनो दङ नों मोजां जाबायथ' ना आंथ' बरसा नोंनि एमिया नोंजों दङ नायलाय नोंनि सिगांनि एमिया नोंजों नांलायलाबायग्राया नोंखौ गोमाजानो बेसेबांबा गिदोंमोन आं मिथिगौ ना नों आं आरो मालाबाबो बिदि जाला जों जोंनि फिसालाखौथ' मोनासै नोंखौ आं आरो खोमानो लुगैया जोंनि मोनसे सिमाङाल'सो बायदोंना दाबोथ' गोबां सिमां बाखि दंबावो नों थाब्लासो फुरा जागोन ना आंथ' नोंसोर जेब्लायबो थाखागोन ना मानो दुखु जादों नोङो आरो जोंनि सिमाङाबो मानो जाफुङा जानो दिनै सानसेबाबोथ' जाफुंफिनगोन ना आंहा फोथायनाय दंखायो बरसा जाफुंगोनथ' मानो जाफुङा जानो नोंखौ जा मिस खालामबाय थायोमोन आं मिथिगौ ना नों एबारनिफ्रायथ' आरो मिस खालामनांलाना आंखौ नोंनि सेरावनो थाबाय थागोन आङो नों आंनि सेराव थानानैबो आंनि सेराव गैयै बायदिसोमोन ना जोंहाना बरसा लासै लासैबाबो गासिबो बावलांगोन ना आरोथ' जोंहा फिसालायाबो बै गोजौनिफ्रायनो जोंखौ नाहरबाय थाखागोन बियो जेरावखि गैया मानो नाथाय जोंनि बिखायाव जेब्लायबो थागोन एमे आरो आंखौ दुखुथ' होलाना माब्लाबाबो होला आरो सिगांनि बायदि थाफिननो हागोन ना मानो हाया जानो दिनै नाजायोब्लाथ' हाखागोन ना आरो नायबाय था नोङो जों नाजालांगोन बेनोथ' दामायनि ना ओंखामखौनो जानो सुखुवाखै आं जेबो जानो लोंनो गोसोआनो जालामोन आंना आंनि थाखायनो जाजोब्बाय न नाथाय नोंखौ एबार साहा फोनांला दे आङो नोंनो गोथाव गोथाव संना जाहोफिननोसै आङो मा सानदों नोंलाय नंगौना दे जागोन दे होमबा ओं माथो सानदों नोंलाय जेरै एमि बुंलाय बुंनो माने
बुंनांगौआथ' गोबां दं जेरै आंहा नोंजों माने एमि मानियानोथ' जेरै नोंखौ थेंक इउबो बुंनो सानदों आङो थेंक इउखौलाय मानो होनलायनांगौ देनाय थेंक इउ बुङाबाबो जागोन दे एमि आरोथ' जों लोगोजों लोगो बेफोरबायदि बुंलायनांगौ आरो ओहो जेरै मानो बुङा जानांगौ देनाय बर'साया आंनो खिन्थाखादों नोंनो माथो आंखौ गोबाङैनो जोथोन लादों जोथोन लाया जायो नामा सोरबा गावनि नायल' जाल' सासेल' लोगोखौनो आंखि जोथोन लाया जागोन ना बेनोथ' जेरै आं गावखौनो गाव गोबां लोखि साननानै लायो नोंजे आंखौ एसेबां मानि अनो आरो आंनाव जे नों बायदि सासे एसेबां मोजां लोगो दङ मा होनबावगोन आरो ओमफ्राय जेरै नों मा खुसि गैया नामा गावनि लोगोखौ दि बेबायदि मोजाङाव नुफिननानै थोद जाम्बिलाय मा होनलाबायदों नोंलाय बेफोरखौ आरोथ' नों मिथिगौ ना एमि आं दि बेसेबांबा सिन्था जाबाय थादोंमोन नोंखौ बेफोरबायदि हालोदाव नुनानै ओं एमि ओं आरोथ' मा आंल' दिनै न'खरनि गासैबो दुखु मोनजोबथारदों जोबोद सिन्था जाबाय थादों नोंखौ लानानैनो एमि दायो नों हामबाय मोजां जाबाय मोजाङाव फैफिनबाय हामदो दे नङाबादि नोंखौ मोजां जाफिनगोन ना जाफिनलासो नंबायमोन माने नोंनि हालोदाबो बेसेबांबा गाज्रि जालांनो हमदोंमोन बेखायनो आरोना मा बुंबावनो आं जेरै आं आंनि फिसालाखौ गोमानायनिफ्रायनो हारसिंनो मादि जालांखो आङो आं आंनि गोसोखौनो हमथानो हायाखै मानोबा आरो आं गनायनो नाजायाखै दि आंहा फिसालायादि गैला एक्सेप्टखौनो खालामनो हायाखैमोन आङो आं एमि आरो नोंबोदि बेसेबांबा गिदिर जाथायनिफ्राय दायो मोजाङाव फैफिनदों बेनो इसोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय नङाबादि आरो जोंथ' नोंखौ लानानै गोबां सिन्था जाबायमोन नाथाय दिनै नोंसिनि अननायानो आंखौ मोजाङाव लाबोफिनबाय न' जुदि बेनोथ' मानो मोजां जाफिननांगौ जाखो माबा होनदों नामा जेरै एमि नों मिथिया आं दिनै बेसेबांबा खुसि नोंखौ लानानै नोंनि मोजाङाव फैनायखौ लानानै आंनाव ना आंनि खुसिखौ जाहिर खालामनो रावानो गैलिया रावखौनो नागिरना मोनासैलै आङो मा बुंबावगोन माबोरै फोरमायबावगोन माबोरै बुजायबावगोन एमि आंनि खुसिखौ थारैनो नों आंखौ जोबोर अनमारोना जेरै नोंनि अनगा आंहा दङानो सोर दिनै एसेबां मोजां लोगो नाथाय आं दायो गोसोआ बिराद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आंनि लोगोखौ बेफोरबायदि मोजाङाव नुफिननानै नोंखौ सिगांनि बायदि नुफिननानै मिथिगौ ना नोङो जेरै नोंनि गोसोआदि एसेबांबा गुवार नोंनोथ' आंनि थैसा थांसानि लोगो थार लोगो बेफोरबायदि समावबोदि नों आंखौ एसेबां जोथोन लादों माबोरै साबायखर बुंबावनो नोंखौ जेरै आङो देलै जाबाय एमि आरो बेसेबांथो नों आंखौ बेफोरबायदि बुंनानै मालाय खालामबावनो देना जाबाय एमि बेफोरबायदि बुंनानै आरो आंखौ बांद्राय इमसनेल दा खालामसै नोङो मिन्थिदोंना गाबनो ओंखारोलै आङो बेफोरबायदि बुंबा नोंजोंबायदि मा जाबावगोनथाय एमि माबादि बुंनानै इमसनेल खालामखायोलै नोंबो आंखौ नों मिथिखाया नामा आंखौ बेसेबांबा गाबज्रिगा ओरैनो नोंनि जुरिया दे जाबाय होमबा जुरि आरोथ' दायो आं नोंनि सेरावनो दङ ना आरो आं सिगांनि बायदियैनो दङ नायदो ओं एमि ओं आरो दायो आंनि सिगांनि एमिया फैफिनबाय मोजां मोनबाय आङो एबार जोंहा न'आव थांफिनसै न' न'आव थांनो माने ओं जोंनि न'आव आइ आफामोनजों थांफिननोसै न' नों जों थांफिननो सानबाय आरो ओं मा नोंनि मा आंनि जोंनि न'आव थांफिनसै ना जोंहा सिगांनि बायदि थाफिनगोन न' जेरै जोंहा आं दि नोंजों थानो गोसो गैया सानैजों सिगांनि बायदि थाफिनसै नामा जेरै जोंहा
ओंथ' एमि मानोथो थाया जानो जोंलाय ओमफ्राय जुदि आंनि खोथाखौ खोनानानैलाय माथो मोखांनि रङासो उरायजोब्बाय नोंनिया मानोबा नङाथ' एमि माबादि सानो गावहाबो दे होमबाना जुरि आं मोनसे फिसा खामानि मावना फैनि अके माबोरै मोजां जाखो दिनै बियो माने फाथा मोजां जाफिनखो दिनै बियो आरो हजों थांफिननायनि खोथासो बुंबावलायदों आयु ओरैनो हजों सोरांजों आंजोंल'खासैमोन मा नाङैनोबा थांदेर नागिरबावखोलाय दा आलदा जाखानाय मानसिफोरानो माबा सन्देरहैफिननो नागिरबावो आंनि एमुआ मोजां जाफिनबाय मा माने जोंनि एमिया मोजां जाफिनबाय आरोना ओं बेनोथ' मानोबा जाफिनखो मा होनदों जुरि अ माने सोरां मोजां जाबाय न' जोंहा एमियादि मोजां जाफिनबाय आरो माथो नांबावगौ बेफोर गासिबो बे इसोरनिनो लीला बेनो मायबा मायबि खालामहरो आरो बेनो नायहरफिनोबो आरो बेनोथ' आरोलै दासो गोसोआ मोजां मोनबायलै मोनखागोनथ' आरो नोंहा नोंनि सिगांनि गोसोथोनाय नालाय एबारसो गासिबो थिग जाफिनसिगोन न' ओं सोरां ओं आंथ' हालालै खुसियानो आङो खुसियानो जोंनि एमियादि मोजाङाव फैफिनबाय सिगांनि एमिखौ जों मोनफिनबाय बेनिफ्राय आरो गिदिरसिन खुसि मा थाबावनो सोरां बेनोथ' ना दे आरो नोंबो बांद्राय दुखु दाजासै सोरां दाथ' आरो गासिबो थिग जाफिनजोबसिगोन न' सिगांनि बायसा आंथ' जुरि दिनैसो गोसोआनो स्रां मोनबाय मोना मानो जानो सोरां जों एमिखौ लानानैनो बेसेबांबा सिन्था जाबाय थादोंमोन जों गासैबो आरो दिनैसो सान्थि मोनबाय गोसोआनो आरो जुरि नोंबोथ' एमिखौ बेसेबांबा जोथोन लादोंमोन न' दे आरो सोरां गावनि आंगोखौ जोथोन लायाबा सोरखौथो लानांगौ दिनै आरो जोंनि एमिया मोजां जानाय जोंबोथ' बेखौल'सो लुबैदोंमोन दा इसोरनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि एमिखौ मोजाङाव लाबोफिननायनि थाखाय आयुलै आयु सोरां बेसेबांथि दुखु जादोंमोन न' जोङो एमिनि हालोदखौ लानानै एमिखौ साननानै मानोथो बेफोरबायदि जायामोनबा दे होमबाना जुरि आं आइ आफामोनबो खोन्थाहरनोसै होमबा ओं सोरां आइ आफामोनबो खिन्थाहरदो ओरैनो ओंखाम दैबो खहाबाखैमोन बिसोरबो बेनोथ' र' होमबा दे ओं दे सोरां दानिया नोंसोरथ' रंजादों खुसि जादों एमि मोजां जानायाव नाथाय आंदि खुसि गैया मायो बे इमान मोजां फाग्लि जाफ्रामनायानो दा मोजाङावसो फैफिनबावबाय मानो मोजां जानांगौ बेलाय मानो आरो बिनि सायाव दाना हजोंहायसो थांफिननो नागिरबावदों बारे बा बेफोरखौ मा खोनाखो आङो आरो जाफिनसिगोनलाय न' एमि बयनिबो खुगायावनो एमिल' जाफिनसिगोनलाय खोनासंनोनो बाथारबाय आङो खोनासंनोनो हाला आङो बे मोनसे नामखौबाथाय जै दिननिफ्राय बिसोरो बै न'निफ्राय ओंखारबोदोंमोन बै दिननिफ्रायनो बिसोरो मालाय जाखाबाय आरोलाय आरो मानो थांफिनबावनो नागिरखो बिसोरलाय नायगोन आंबो दे सानबेसे थिखिनो हायो बियो आंनि खुसियाबाथाय दान्दिसेनोल' जाथारो दसेनो फैयो दसेनो थाङो मा होनबावगोन आरो आयु जुरिनि साननाया मालानिफ्रायलाय बिदि जाखो मा जुरि आंखौ दाना एसेबो नायनो हाला ना माथो आंखौ लानानै एसेबां मानि नेगेटिभ साननाय दं बेहा दिनैसो मिथिबाय आङो नाथाय मानि थाखाय आरो मानो बेफोरबायदि सानखो आंखौ बियो जुरि आं नोंखौ खालि लोगो बायदिल' नङा आंनि असे आंगो सानोमोन नाथाय नोंथ' आंगोखौनो साना माथो आंगोआथ' गोजाननि बाथ्रा दायोथ' जानो हागौ नों आंखौ लोगोबो सानला न' बेनिखायनोथ' बेफोरबायदि खोथा साननो हाबाय नोङो मानोबा जुरि मानो बेफोरबायदि सानखो नों आंखौ आरो जोंनि न'आव थाङोबोला नोंहा माथो हेंथा जागोन जेन'बा आयु जुरिनि साननाय बेफोरबायदि इमान गोसो गाज्रि साननाय मालानिफ्राय बिदि जाखो नोङो मालानिफ्राय आरो जोंलाय मानो थाङा जानांगौ जोंनि न'आव थांगोन जों आंलाय सानदोंमोन जुरि नोंखौ दायो मोजां जाबाय खोमा होननानै नाथाय नङा नोंनि साननायाथ' माथो दाना एखेबारे जुदासो जालांसिनबाय आरो बै न'नि नोंल' सासेल' बिहामजो नङा आंसो बै न'नि बिहामजो गेदेर
मोजां जाफिननांगौ नोङो जुरि। नोंहा बे नखराव जेसेबां मोन्थाय दङ जुरि, आंहाबो मोन्थाय दङ बे नखराव। आरो नोंनिख्रुइ बांसिन मोन्थाय दङ आंहा बिहामजो गेदेर हिसाबै। नों आंखौ थांजानो बादोंना जुरि? थांफिनगौ आंबो आंनि न'आव। आं थासान्दियाव जुरि जोंनि नखरा गावस्रानो मोना। नोंबो जुरिबालाय आंबो इनिसोना। जोंनि एसे मोजां नखरा सिगाङावबो नोंनि बेफोरबायदि साननायावनो गावस्रादोंमोन जुरि। बास एबार आं बिदि जेबो जाहोला। जयै थानायावदि बेसेबां गोजोननाय दङ जुरि, बेखौ मानो साननो रोङासै नोंलाय दिनै? दे जेबो नङा अब्लाबो